दिनैहाय आङो गरमखौनो हायाखै। ओरै जिराय ओरै जिराय गबाय थायो। अबेजों गयोथाय आं फात्ता मोना। साला ओंखायनो रागाजोंनो बिसालावहाय गेट वान बाय वान मेगियाव लानानै 5 घन्टा गिदिंबाय थादां। मानो मिथिगौ? इसि जादों आङो इसि बिसालावहाय बाय वान गेट वान 80 थाखानि माल बायबाय 5 घन्टा आङो इसि जाबाय। जेबो लस जाया। गजोबो ना गासिबो खना खनला दैफ्रानो साफा गासिबो गिसिजों गोरानजों गासिबो लगाय लथाय सिफाजोबो। हाया गरमखौ सहायनो हाया आं गरमखौ।